जिहेतु जों 46 नं उदालगुरि LAC निफ्राय जोङो फोसावदिं हाबाफारिया अलमस्ट अल जोब्बाय आरो जों जोबथायावहाय सुबा वेस्टआव मिटिं लानायनि उनाव जोङो न'खर न'खर बेबायदिनो जोङो मान बावथिंदों गामोसा होनानै जों बयखौबो रिकुवेस्ट खालामदों दिपेन बर' सारनो नोंथांमोना भट हो आरो मोजां खामानि मावलांगोन बिथाङा जोबोद माने क्वालिफाइड बिथाङा होननानै जोङो साखाफारा जानानै दङ न'खर न'खर हाबनानै जोङो माने जायफ्रा माने भट होनायनि सायाव एवारनेस थाया आरो बहा होनांगौ माने गोनो गोथो जायो जोङो जोंनि कनसेप्ट जोंनि पार्टिनि माने एजेन्डाफोरखौ आरो जा केन्डिडेटनो होयोब्ला माने जोंनि ओनसोला जौगागोन आरो जाबायदि केन्डिडेटनो होयोबा माने गोबां माने मोजांसिन एक्सट्रा अर्डिनारि मोनसे खामानि जागोन बेबायदिखौ जोङो फोसावथिंबाय थादों रायजोनि अनसायनाया माबायदि रायजोनि अनसायनायाथ' जोबोद मोजां जेराव थाङो माने पार्टि लेभेलनिफ्राय जोंहा जेबो प्रब्लेम मोनाखै जों माने खामानि मावनायाव माने जोबोद माने इन्टारेस्टिं जादों माने गावबा गावनो माने ओंखारबोनायखौ जोङो नुनो मोनदों जिहेतु नोंथांखौ सावथुन मुलुगावसो नुनो मोनोमोन बे सायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम खाथियाव राजखान्थियाव मानि थाखाय बे खोथायाव माने आं बेखौनो बुंनो सानबाय आं नंगौ सावथुन मुलुगाव आं दङमोन गोबां सम आङो साननैसो माने जिरायनाय बायदियानो जादों नाथाय माने जेब्ला माने दिपेन सारा फैयो माने सासे ओरैबायदि मानसि माने बर' हारिनि थाखाय माने सेक्रिफाइस खालामना फैदों बिथाङा 20 to 25 बोसोरसिम बिथाङा बर'नि माने खामानि मावबोदों बिथाङा बर' फरायसा आफादाव थानानै दा माने जोंनि ओनसोलाव जुदि बिथांखौ जोङो दैखांहरनो हायाबा रोंखा राखा सासे क्वालिफाइड मानसि जोंनि ओनसोला गोबां लस जागोन आरो मोनसे लाजिथावना जागोन बिनि थाखायनो माने जोङो बाहागो लानाय जादों नोंथांमोना बेयाव माहारि बासियाखै धोरोम बासियालासिनो गासैयावबो फोसावदिंनाय हाबाफारिखौ नुनाय मोनदों नाथाय बबेबा नङा बबेबा धोरोमनि राजखान्थिया दिनैनि दिनाव सोलिबाय बेथ' एसे एनै माने खोमायाव माने एसे भाइरेल जागासिनो दङ धोरोमनि माने पलिटिक्स खालामनायाथ' माने UPPL नङा माब्लाबा माने इन्डियाखौबो जों नुयो माब्लाबा माने BPF निबो जोङो भाइरेल खोनादों रिन्जय बर' नामा बिथांनि माने गोबां भाइरेला माने बे रेकर्डिंआ माने भाइरेल जागासिनो दङ आरो हाग्रामा महिलारि बिथां जेब्ला MCLA आव दङमोन जोंहा जेब्ला माने UPPL सरकाराव दङमोन बेयावबो माने माखासे गावनि पेडआवनो गिर्जानि खामानि गिर्जा बाउन्ड्रि गोबां माने गिर्जा लुना होदों प्रमद बर' बिथाङा गोबां माने ख्रिस्टियानिटिफोरखौ माने हिन्दुइजिमफोरखौ माने ख्रिस्टियानिटियाव कनभार्ट खालामदों होननानै बिथांनि लिरनायखौसो जोङो नुदों नाथाय दिपेन बर' साराथ' बिथाङा बिदि नङा बिथाङा गोबाव सम माने हारिनि थाखायसो बावसोमबोदोंमोन बिथाङा माने धोरोमनिथ' खामानि मावाखै हारिनिसो खामानि मावदोंमोन आं बेखौनो बुङो आरो जोबथा रायजोनिसिम माबाफोर जागोन जोबथायाव माने बेखौनो आङो खावलायनो सानदों दिनै माने गोदान जुग निउ जेनेरेसनखौ नायनानै माने लिडारशिपखौ माने जोङो चयस खालामनो रोंनांगौ बेनिखायनो माने रिहन दैमारि सार बिथांखौबो जोङो माने जेबो गाज्रि बुंनो थाङा बिथाङा गोबाव सम माने उदालगुरियाव माने MLA जाबोबाय नाथाय माने बिथाङा गोबाव सम 17 to 20 बोसोर खालामब्लाबो बिथाङा माने जाबायदि मावनांगौ जाबायदि माने मोनसे एक्सट्रा खामानि मावनांगौ बेखौ माने बिथाङा मावनो हायासै दा जोङो गोदान जेनेरेसननि माने गोदान लिडारशिप क्वालिफाइड लिडारशिप जोङो मोनदों बिथांखौ जोङो माने भट होनांगौ आरो रायजो राजाफ्रा माने दैथायहरनाया बे रायजो राजाफोरनि माने बे खामानि मानो होनब्ला जोंनि ओनसोलाव जुदि दिपेन बर' सारखौ जों दैथायहरनो हायाबा जोंहा माने जोंनि ओनसोला माने गोबां माने गोलैसोना थागोन आरो खोथाया मोनसे ओरैबो जागोन माने पुरानायानो जुदि चान्स मोनबाय थायोबा माने गोदान जोनोमनि गोदान जेनेरेसननि मानसिफ्रा जेबो चान्स मोननाय नङा माने जानायानो जानाय बिफानि उनाव फिसालानि उनाव माने फिसौ बेबायदि माने बिथांमोना बिदि MLA खौ जालांबाय थानायखौ जों नुगोन बै साधारन न'खरनिफ्राय जोङो रावबो माने उथिनो हानाय नङा बेखौनो बुङो आङो रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों जोंहा दिपेन बर' सारा जायहा माने हारिनि थाखाय गोलाव सम माने बावसोमबोदोंमोन बिथांमोननो नोंथांमोना भट होयोबा जोबोद मोजां जागोन आरो डिफारेन्सखौ नायगोन नोंथांमोना एसे गावनो कम्पेयार खालामनानै रिहन दैमारि बिथांखौबो आं गाज्रि बुंनो थाङा बिथाङा माने गोलाव सम MLA जाबोबाय खिन्थु एसेमब्लियावहायनो जा बा जोंनि ओनसोलावनो जा माबा मोनसे माने एक्सट्रा अर्डिनारि जोङो खामानिखौ जोङो नुनो मोनाखै दा जोङो फोसावदिङावहा माने जोङो माखासे रिपर्टखौ मोनदों माखासे गामियावथ' बिथाङा हाबनोनो हायाखैनो मानो होनब्ला भैरबकुन्द समस्तियावहाय जेसेबांखिनि नेम प्लेट जोङो नुगोन बिथां माने आवगायनि डिपुटि चिफ
गबिन्द चन्द्र बसुमतारिनिसो नेम प्लेट नुगोन बिथाङा माने जेबो मावनोनो हायाखै माने जेबो माने नेरसोनानो माने बिथांनियाव गैया थ' गोदान जेनेरेसनावहा जोङो गोदान सासे माने लिडार चयस खालामनाया जोंनि दरकारि मानो होनब्ला जानायानो जाबाय थागोन माने पुराना खामानिखौनो बेहा मावबाय थागोन बिथांनि लिमिटेसन बा बिथांनि केपेबिलिटिया माने बेसेबांनो माने जोब्बाय बेनिखायनो जाहाथे माने जोंनि ओनसोलाव जोंनि उदालगुरि एलएसियाव माबा मोनसे माने मोजां खामानि जायो एक्सट्रा अर्डिनारि माने बिथाङा माने एसेम्ब्लियावबो रेस्ट खालामनो हायो बा माने जोंनि ओनसोलाव मोजां खामानि जायो बेनिखायनो दिपेन बर' सारनो थाखाय भट होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय नोंथांमोना माने जोंनि नैबे उदालगुरि एलएसियावहाय जोंनि बेलेटआवहा नुगोन 1 नम्बरावनो दिपेन बर' सार ट्रेक्टरनि सावगारियाव नोंथांमोना बेहाय थुना होगोन होमबानो जोङो देरहासार जागोन दिपेन बर' सारा गोजोन्थों